वेलकम बैक माय यूट्यूब चैनल सो नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ फिन बरायनाय थाबाय माने दिनैहै सरस्वती पुजा सो दायो जोङो पुजा बावनो थांगोन ओमफ्राय आंनि कलेजआ टंला कलेज ओमफ्राय जों न'निफ्राय जोंनि बे भकतपारानिफ्राय एसे गोजान जायो आरोना बेखायनो सो आब' सासे दं बिसानियाव फैना दं आरो आङो दिनै ओमफ्राय दा लोगोसे सानैजों थांसै सो नोंथांमोनखौ आं खिथिगासिनो दङ देखायगासिनो दङ सो नायलांबाय थादो। Hi guys, so finally जों ready जानोसै so नोंथांमोना नायलांबाय थादो। Move slow. Move slow. Finally ready जाबाय ओमफ्राय बिथिं आब' सासेया देलायगासिनो दं आरोना ओमफ्राय दायो जों थांनोसै so ready फैलाय आब' फैलाय যাম সৰস্বতী পূজা চাব গাইজ চাই থাকক ফ্ৰকটোকে বহুত ধৰণৰ ঠাই দেখা পাব আৰু বহুত ভাল ভাল মানে প্ৰতিমা দেখা পাব সৰস্বতী মাৰ চাই থাকক दायो फाइनेलि जों थांगासिनो दङ स' नोंथांमोना नायलांबाय थादो फाइनेलि जों मोनफैबाय कलेजाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो बेबायदियाव मस्ता जादों माने बहुत मानसि फैदों Happy Saraswati puja সকলোৱে চাই থাক दायो जोङो बाइनार कलेजाव थांगासिनो दङ स' नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस बहुत मानसि बहुत माबा स' नोंथांमोना नायलांबाय थादो बहुत मानसि लाजियो माने मानि मानसि फैदो माने जों हमनानै मोनाखै स' बिराद मानसि आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो माने आं मानसिफोरा बारा बुंनो रोङा स' माने जोङो एसे बेरायदो आरोना जेनेबा खाथियावनो स्कुल कलेज थानायखाय जों गासैयावबो नायहैदो गासैयावबो थांदो स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थादो आगोहाय मा जागोन गाइज আমাক কেনেকুৱা লাগিছে কমেণ্টত ক'ব না হ'ব दियो আজি লাংগা दख'ना পিন্ধিছোঁ या स' बे आब'आ एसामिस आरोना ओमफ्राय दा लांगा गानदो स' नोंथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालाम स' दायो जोङो फुसका जानो बायदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो इसखौनो देखायनाय বৰষুণ আহিব চান্স আছে যোৱাৰ আগতে আমি ম'ম' খাই যাম ফাইনেলৰ চব ধুনীয়া ম'ম' বনাই দেখাই আছোঁ তাতে ব্লগটো চাব ত' চাই থাক स' फाइनेलि दायो जोङो न'आव थांनोसै ओमफ्राय माने बोथोराहाय मादिबा जादों आरोना बेखायनो जों न'आव थाब थांनोसै खुलुमबाय जोङो ओमफ्राय स' नायलांबाय थादो बिराद अखा हागासिनो दं ओमफ्राय जों दा फासिबाय ओमफ्राय दा दुकानाव दं आरोना ओमफ्राय जों अखासो जाबायना बिराद गोजांबाय बार फैदों अन्थाइबो फैदों बहुत थान्दा अखाबो सिजानांगौ जाबाय जोङो ओमफ्राय दा हटेलाव जों मम' जानो हाबदों नोंथांमोना नायलांबाय थादों स' दायो जोङो मम' जानोसै मम' जानो I am so obsessed
I want to chop your kobe. I want it to come she Puna make I see you then. Give me love one city. If you make a bad man sing, आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो बेखौ लाइक खालामबाय स'